क'क्राझार जिल्ला पुलिसा गोबां बिबांनि आयेन बेरेखायै लाबोनाय माइरं हमदों। क'क्राझार पुलिसा थांनाय 29 आगस्तखालि क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय नाराबारियाव आयेन बेरेखायै मोन 450 बेग माइरं हमनो हायो। रायजो राजाफोरनो जगायनायनि थाखाय सौफैनाय बे माइरंफोरखौ माखासे सिखाव फालांगिरिफोरा फालांगि खालामनो नाजानायनि खौरांखौ मोननायनि उनाव क'क्राझार पुलिसा मोनसे संदाननाय हाबाफारि लायो। बे संदाननाय हाबाफारिनि गेजेरजों AS-25 AC 1726 नम्बरनि गंसे ट्राकखौ हमनो हायो। लोगोसे सन्जीब घोष आरो आतवर आली मुंनि सानै सुबुंखौ हमनो हायो। हमनो हानाय सानै सुबुंफोरखौ सोंथि सोंनायनि गेजेरजों माइरंफोरखौ दोनथुमनाय गुदामखौ संदाननो हायो आरो बे गुदामनिफ्राय गासै गं 450 बेग माइरंफोरखौ बोखांनो हायो। अभी तक पकड़े गए हैं। ये जो ऑपरेशन था हमारा कोकराझार पुलिस स्टेशन के एरिया में हमारे जो ओसी है इंस्पेक्टर मोनेश्वर बे उनके लीडरशिप में किया गया। अभी तक 2 लोगों को अरेस्ट हुआ है और उस केस में हम अभी बैकवर्ड और फॉरवर्ड लिंकेजेस दोनों इन्वेस्टिगेट कर रहे हैं। बैकवर्ड लिंकेजेस में कि ये जो पीडीएस का राइस है ये कौन कौन लोग इसमें इन्वॉल्व है जो और ये राइस कहाँ से निकल के उन गोडाउन में आया है और आगे जाके ये राइस कहाँ कहाँ कौन कौन खरीद के मार्केट में लाता है, ये दोनों लिंकेजेस हम इन्वेस्टिगेट कर रहे हैं। 2 पकड़ गए, 2 लोग पकड़े गए हैं।